खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं किंकन मुसाहारि। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दं भारतआ इउएनअ नि सिकिउरिटि काउन्सिलाव अरायथा नङै सोद्रोमा महरै गनायथि जाबाय। गरिब कल्याण अजनानि थाखाय मिरु सोरखारा 50,000 कौटि रां फोसावदों। प्रद्युत बरदलैया एपीसीसी नि आफादगिरि मासि लानो थियारि। मोन 19 राज्य सभा मासिनि थाखाय दिनै बिसायख'थि खुंदों। नभेम्बर-डिसेम्बरनि गेजेराव सा 15-25 सो बीजेपी एमएलएफोरा कंग्रेसआव हाबफैगोन बुंदों आरपी शर्मा। दानिया आबुं रादाब। गोलाव सम नाजाथाबनायनि उनाव भारतआ इउएनअ नि सिकिउरिटि काउन्सिलनि अरायथा नङै सोद्रोमा महरै गनायथि मोननो हाबाय। मख'नो गोनांदि इउएनअ नि अरायथा नङै सोद्रोमानि आयुआ 2 बोसोरल'। ओरैहाय भारतआ इउएनअ नि अरायथा नङै सोद्रोमा महरै गनायथि मोननायनि उनावनो आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालआ गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ साबायखर बावहरदों आरो गोजोननाय फोरमायदों। नरेन्द्र मदिनि गोख्रों दैदेननायाव भारतआ बुहुमनि मोनसे गोख्रों बिथाखौ फसंनो हाबाय होननानैबो गिबि मन्त्रि सन'वालआ सुलुङाव बुंदों। कर'ना भाइरासनि थाखाय हादरनाङै गोलाव सम लकडाउन खालामनायनि जुनै खामानि गोमाजानाय आरो हालाय-हाफाय जानांनाय मजुरि मावग्रा निखावरि सुबुंफोरखौ सुंथानायनि थाखाय मिरु सोरखारा गरिब कल्याण अजना मुंनि मोनसे बिथांखि बेखेवदों आरो 50,000 कौटि रां फोसावदों। बे बाथ्राखौ फोरमायथिदों मिरुनि राङारि मन्त्रि निर्मला सीतारमणआ। राङारि मन्थ्रिया फोरमायनाय बादिब्ला बे गोदान बिथांखिखौ 20 जुन खालि बिहारनिफ्राय जागायजेननाय जासिगोन। मख'नो गोनांदि हादरनाङै 116 जिल्लायाव 125 साननि गेजेराव बे बिथांखिखौ मावफुंनो लानाय जादों। ओरैहाय फैबाय थानाय बिहार बिसायख'थिखौ लोब्बा लानानैसो बीजेपी सोरखारा बे बिथांखिखौ लादों होननानै गोबांसायानो बुंसोलायदों। पार्टी हाइकमान्डआ बिबान होयोब्ला आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि मासिखौ लानो थियारि नगाव लकसभानि एमपि आरो आगुनि मन्त्रि प्रद्युत बरदलैया। बे बाथ्राखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव प्रद्युत बरदलैया गावनो फोरमायथिदों। मख'नो गोनांदि सिगांनि बिसायख'थिफोराव कंग्रेसआ गाज्रियै जेननायनि थाखायनो फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थिनि सिगां एपीसीसीआव सोलायनायखौ कंग्रेसनि दैदेनगिरिफोरा नागिरदों। एपीसीसीनि गोदान आफादगिरि महरै प्रद्युत बरदलैनि मुङानो गले-गले सिगाङाव फैबाय थानायखौबो नुनो मोननाय जादों। बबेखानि प्रद्युत बरदलैया बीजेपी दैदेननाय रायजो सोरखारनि बिथांखि आरो खामानिफोरखौ गोख्रों रावजों सोंखारिनायजों लोगोसे 2021 मायथाइनि बिसायख'थियाव कंग्रेसआ देरहानानै फिन सोरखार दागोन होननानैबो दाबि दैखांदों। हादरनाङै मोन 19 राज्य सभा मासिनि बिसायख'थिया दिनै जानानै थांबाय। दिनै फुंनि 9 रिंगानिफ्राय 4 रिंगासिम राज्य सभा बिसायख'थिनि भट होनाया जागायदों। मख'नो गोनांदि दिनै बिसायख'थि खुंनाय मोन 19 राज्य सभा मासिफोरनि गेजेराव मोनथाम मासिया सा-सानजा ओनसोलनि मिज'राम, मणिपुर आरो मेघालयनि मोनसे राज्य सभा मासिनि बिसायख'थिया दिनै जालांबाय। गुबुन राज्य सभा मासिफोरा फारियै अन्ध्र प्रदेशनि 4, गुजरातनि 4, मध्य प्रदेशनि 3, राजस्थाननि 3 आरो झारखन्डनि 2। मख'नो गोनांदि गासैबो राज्य सभा मासिनि रिजाल्टखौबो बिसायख'थि आय'गआ दिनैनो फोसावनाय जागोन। विधानसभा बिसायख'थिनि सिगां नभेम्बर-डिसेम्बरनि गेजेरावनो सा 15-25 सो बीजेपीनि एमएलएफोरा दोलो नागारनानै कंग्रेसआव हाबफैगोन। दिनै कंग्रेसनि दैदेनगिरि राहुल गान्धीनि जोनोम सानजों लोब्बा लानानै गहपुर सोरखारि देहा फाहामसालियाव बानजायनाय थै दान होनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बे दाबिखौ दैखांदों बावैसो बीजेपी नागारनानै कंग्रेसआव जयेन जानाय तेजपुरनि आगु एमपि रामप्रसाद शर्माया। बे हाबाफारियाव आरपी शर्माया बुंदोंदि बिसायख'थिनि सिगां एपीसीसीनि आफादगिरिया सोलायनाय नङा। बीजेपी सोरखारखौ सोंखारिनायनि खाबुखौबो नागाराखै आरपी शर्माया। शर्मानि बादिब्ला बे समाव रायजोआव 2 गिबि मन्त्रि दं, बेनिनो सासेया फोसावजानाय आरो सासेया फोसावजायै। बबेखानि बीजेपीआ कर'ना भाइरासखौ लानानै राजखान्थि खालामदों। बीजेपीआ कर'ना भाइरासखौ राजखान्थि भाइराससिम लांनो नाजादों होननानैबो आरपी शर्माया अजद होदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।